साबायखर मिडिया नोंथांमोन बर'फोरनि थाखाय थांनाय 27 जानुवारि 2020 खालाराव भारत सरकार आसाम सरकार आरो सोमावसारग्रा हानजाफोरजों मोनसे जारिमिनारि सुक्ति जानानै थाङो। बेनि उननिफ्राय फारियै NDFB आफादनि आखायाव थानाय हाथियारफोरखौ थांनाय जानुवारिनि 30 तारिखआव गथायनानै होखांनायनि उनाव दिनैनि सानाव NDFB फोलेरा सनाय डेजिगनेटेड केम्पआव ज' जानानै दिनै मोनसे डिसबेन्डमेन्ट मोनसे सेरेमनिनि गेजेरजों बर'फोरनि गेजेराव थानाय आफाद NDFBखौ डिजल्भ जाबाय होननानै जों फोसावबाय। दिनैनिफ्राय बर'फोरनि गेजेराव आखायाव हाथियार लानानै सोमावसारग्रा मोनसेबो आफाद थानाय नंला। बेबादि जानायनि उनाव बे ओनसोलाव बर'लेण्डआव मोनसे सान्थिनि थासारि दिनै सोमजिबाय। दिनै बे साना माने जोंनि मोनसे हिस्टरिक सान NDFB गासै NDFBनि थाखाय आरो गासै बर' हारिनि थाखायबो मोनसे बेयो जारिमिनारि सान। दिनैनि बे मेसेजनि गेजेरजों आं बेखौनो बुंनो सानदों जे जोंनि लाइमोन जोहोलावफोरा गावगावनि न'आवहाय गिदिंनानै थांफिनगोन आरो समाजावहाय हाबनानै गोजोनै संसार जानायनि मोनसे परिबेसखौ दानानै लागोन। बेनिखायनो रायजो राजाफोरखौ सिगां जेरै सहाय होबोदों बा सासे साधारन सुबुं हिसाबै बिथांमोनखौबो रायजो राजाया जेन' समाजाव बजबनानै लायो। बेनि थाखाय आं गासै रायजो राजाखौ